लागाव नै UPPL ना मा जालाबायखो UPPL जों UPPL नि प्लेटखौनो सावबाय वेस्ट मालिगाव प्राइमारियाव नामा बियो माबानि 9 नं बनरगाव समस्तिनि सिङाव थानाय वेस्ट मालिगाव प्राइमारियाव लागाव होनानै होबाय दांना होबाय गावसिनिखौनो सावना होजोबबाय हनै मावबाय जों रबिरा मजिर मुर्दाबाद लागाव दे खेब आंखौबो खोथा गैया खेब रबिरा मजिर मुर्दाबाद प्रमद बर' मुर्दाबाद फैसा हरदों ना थाखा हरदों जोंनो मा नांगौ रबिरा मजिर खिबथाखौ जोंनो नाङा सावना हो सालाखौ लागाव सावजोब सावना होजोब एर'टार थांनानै मानसिफ्रा औ इउपिपिएल सापर्टारफ्रा दाथासै गोदान लाबोनायबो दंमोन ना सासरां बावनो दंजोबो लागाजोब नाङा बे सारा बै माबाया बेखौबो लागाव रबिरा मजिर मुर्दाबाद लागाव प्लेयर चेयर टेबल डाइनिं रबिरा मजिर मुर्दाबाद रबिरा मजिर मुर्दाबाद बिसिजोब्बाय नै सावनोसै रबिरा मजिर नोंखौ मुर्दाबाद प्रमद बर' मुर्दाबाद बबे खमथायाव रबिरा मजिरनो थाखा फैसा खाङै खुङै खस्थ' मस्थ' होबाय दिनैसो जोङो लंपेन्ट गस्ला गाननोबो थाइसेबो हरफिनासै साथाय बेरा ज्राव